खुलुमबाय इउट्युब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। दिनै आं नोंसोरनो मोनसे गोदान चेप्टार लाना फैलायबाय, इम्पर्टेन्ट चेप्टार कनसेप्ट क्लास बेंखन आरो बेंखननि सोमोन्दो थानाय गासै गुदि बाथ्राफोरखौ जोङो बे भिडिअआव सावरायगोन। बेंखननि बाहागोफोर, बेंखन माखौ बुङो, बेंखनाव मा थायो, मा दं, बेफोरखौ जों दिनै बे भिडिअआव फारसेनिफ्राय मोजाङै सावरायलांगोन। बेनिखायनो फरायसाफोरा फारसेनिफ्राय नायलांबाय थायोबा जोबजासिम नायलांबाय थायोबासो बुजिगोन। बेंखन माने मा बेखौ गोबां स्टुडेन्टआनो फ्राय मिथिजोबखायो। जों बेखौ उन्दै क्लासनिफ्रायनो मोनबोखायो आरो गेदेर क्लासावबो मोनलांबाय थायो। मोनफ्रोमबो क्लासावनो मोनखागोन बे बेंखनखौ। बेनिखायनो बे गासै स्टुडेन्टनि थाखाय इम्पर्टेन्ट। बेंखन माने मा, बेंखननि बुंफोरथायखौ आं बिदि लिरदों। मोनसे समान्थालायाव मोनसे थि बिन्दोनि सोरगिदिं समान समान गोजानाव थानाय सानथ्र'हायै बिन्दोफोरनि दाजाबनायखौनो बेंखन बुङो। अब्ला मा जाखो जोंना नैबे मोनसे थि बिन्दोनि सोरगिदिं समान समान गोजानाव, बेनिफ्राय बिसिनि गासिबो समान समान गोजानाव, बेवहाय बेनि सायाव गोबां सानथ्र'हायै बिन्दोफोर दं। बे बिन्दोफोरजों दाजाबनाय बे बेंखन माने बेखौ बेंखन होननानै बुङो। बेयाव सानथ्र'हायै बिन्दोफोर दं। हमना ला बे मोनसे बिन्दो, बे मोनसे बिन्दो, बे मोनसे बिन्दो, बे मोनसे बिन्दो, बेयाव बिदिनो गोबां बिन्दोफोर दं। बे थि बिन्दोनिफ्राय बे बिन्दोआ बेसेबां गोजान, बे थि बिन्दोनिफ्राय बेसिमबो एसेबां गोजान, बेसिमबो फारफ्रोमथिंबो सोरगिदिं समान समान गोजानाव थानाय सानथ्र'हायै बिन्दोफोरनि दाजाबनायखौनो मा होननानै बुङो, बेंखन होननानै बुङो। दा बेंखन माने बे, अब्ला बेखौ बुजियोब्लानो बेंखन माखौ बुङो बेखौ लिरनो हायो, माने गोरलै जागोन बेंखननि बुंफोरथायखौ लिरनो थाखाय। दा बेवहाय थि बिन्दो होननानै बुंदों। नैबे थि बिन्दोखौनो मिरु होननानै बुङो दाना बेंखननि। बे मिरु, बेंखननि मिरु, बे थि बिन्दोखौनो मिरु माने। दा बेंखननि बाहागोफोरखौ जों फारसेनिफ्राय नायलांबाय थानोसै। मिरु माने मा, नैबे थि बिन्दोआ, बे थि बिन्दोआ बेंखननि मिरु। दाना सखाव माखौ बुङो दाना नायनि जों। बेंखननि सखाव माने मा, बेंखननि मिरुनिफ्राय बेंखननि मोनसे बिन्दो दाजाबनाय हांखोखौनो सखाव बुङो होनना बुंदों। बेंखननि मिरुनिफ्राय, हमना ला बे मोनसे बेंखन, बे बेंखननि मिरु, बेवहायथ' गोबां बिन्दोफोर दं होननानै जों मिथिखाबाय। अब्ला बेयाव सानथ्र'हायै बिन्दोफोर दं। बेनि सायाव, बे बेंखन हांखोनि सायाव सानथ्र'हायै बिन्दोफोर दं। बे मिरुनिफ्राय ओरै जायखिजाया मोनसे बिन्दो दाजाबनाय बे हांखोखौनो मा होनना बुङो, सखाव होननानै बुङो बेंखननि। इंराजियाव रेडियास होननानै बुङो बेखौ, सखावखौ। ओमफ्राय रेडियास नालाय आर दं नालाय फार्स्टआव, ओंखायनो जोङो आरजों दिन्थियो। आर माने सखावखौ जोङो आरजों दिन्थियो। दा बेंखननि मिरुनिफ्राय बेंखननि मोनसे बिन्दो दाजाबनाय हांखोखौनो सखाव बुङो। अब्ला मोनसे बेंखनाव बेफोरबायदि मोनबेसे सखाव बोनो हायो? ओरै मोनसे, ओरै मोनबेसे सखाव थागोन? मोनबेसे सखाव थागोन मोनसे बेंखनाव? सानथ्र'हायै, जोबनो गैयै सखाव थायो मोनसे। 3 नाम्बाराव खाव हांखो, डायमिटार होनना बुङो इंराजियाव। खाव हांखो माने मा? खाव हांखो माने माखौ बुङो? खाव हांखोआ जाहैबाय बे मोनसे बेंखन, बे बेंखननि मिरु, बे मिरुनि गेजेरजों बेंखननि मोननै बिन्दो दाजाबनाय हांखो खोन्दोखौनो खाव हांखो बुङो होनना बुंदों। बे मिरुनि गेजेरजों थानांगौ दाना। बेंखननि बेयाव मोनसे बिन्दो, बेयाव मोनसे बिन्दो, सानथ्र'हायै बिन्दोफोर दं। ओमफ्राय बे मोनसे बिन्दोखौ लाबाय जोङो। बे बिन्दो मिरुनि गेजेरजों थांनांगोन। खिन्थु बेखौ मा होनना बुङो? खाव हांखो होननानै बुङो। बेंखननि मिरुनि गेजेरजों बेंखननि जायखिजाया मोननै बिन्दो दाजाबनाय हांखो खोन्दोखौनो खाव हांखो होननानै बुङो। अब्ला बे मोनसे बेंखनाव बेफोरबायदि खाव, ओरै दोंसे, दोंनै, दोंथाम, दोंब्रै, दोंबा, दोंद', दोंस्नि, सानथ्र'हायै खाव हांखो बोनो हायो। बेवहायबो मोनसे बेंखनाव दोंबेसे खाव हांखो थानो हायो? जोबनो गैयै, सानथ्र'हायै। मोनसे बेंखनाव मोनबेसे सखाव थायो? जोबनो गैयै सखाव थायो। बे सखाव आरो खाव हांखोनि सोमोन्दो दानिया। सखावखौ आर, खाव हांखोखौ डि। आर आरो डिनि सोमोन्दो दानिया जोङो बेखौ मोजां बुजिनांगोन। बे इम्पर्टेन्ट, बेखौ बुजिथारनांगौ जोङो। बेनिफ्राय बिसिम सखाव,
खिन्थु बेनिफ्राय बिसिम डाइरेक्ट बेनिफ्राय बिसिम ए बि लानि जों बेखौ ए बि माने मा ए बिया जोंना ए निफ्राय बिसिम लायोबा डाइरेक्ट खाव हांखो बि डि सखावा बेखौ अ लानि बेंखननि मिरुखौ अ ए आ जोंना आर अ बि आबो जोंना आर सखाव अ ए सखाव बे सखाव बेनिफ्राय बिसिमबो सखाव आर अब्ला सखाव आरो खाव हांखोनि सोमोन्दोआ खाव हांखो जानो सखाव मोननै दं आर बेनिफ्राय बिसिम मोनसे बेनिफ्राय बिसिम मोनसे ओंखायनो खाव हांखोआ सखावनि फाननै ओरैजाय डि इकुवेल टु आर बे सखाव आरो खाव हांखोनि सोमोन्दो खाव हांखोआ सखावनि फाननै सखाव बायदि मोनो एबा सखावा खाव हांखोनि खावसे बिदिबो लिरनो हायो खावसे सखावा खाव हांखोनि खावसेल' बे ससेया खावसेल' सखाव मोननै लोगो नांनानै खाव हांखो जायो बे मोननै सोमोन्दोखौ जोङो बुजिनांगौ सखाव आरो खाव हांखोनि सोमोन्दो दानिया 5 नाम्बाराव सिलिं हांखो बेंखननि सिलिं हांखो बेंखनाव सिलिं हांखो थायो दा सिलिं हांखो माखौ बुङो जों बेखौ सिनायनांगोन बेंखननि मोननै बिन्दो दाजाबनाय हांखो होननानै बुंदों अब्ला बेंखननि मोननै बिन्दो दाजाबनाय हांखो हमना ला बेयाव मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दो बे बिन्दो मोननै ओरै दाजाबनाय हांखो बेखौनो सिलिं हांखो होननानै बुङो नैयावबो नों दसे ओरै बोनो हायो सिलिं हांखो बेबो दसे सिलिं हांखो ओरै बोनो हायो सिलिं हांखो ओरैबो बोनो हायो नों जायखिया बेंखननि मोननै बिन्दो ओरै मोननै बिन्दो बेफोरबायदि जोङो गोबां सिलिं हांखो बोनो हायो बेवहायबो जायखिया बेंखननि मोननै बिन्दो दाजाबनाय हांखोखौनो सिलिं हांखो होननानै बुङो बे मिरुनि गेजेरजोंबो थांनोबो हागौ बे सिलिं हांखोआ ओरैजाय बेबो दोंसे सिलिं हांखो बे रोखोम सिलिं हांखो माने अब्ला दोंबेसे सिलिं हांखो बोनो हायो जों नाय ओरै बोनो हागोन ओरैबो बोनो हागोन सानथ्र'हायै सिलिं हांखो बोनो हायो दोंबेसे सिलिं हांखो थायो बेंखनाव जोबनो गैयै सिलिं हांखो 2 नाम्बार सिलिं हांखो 3 नाम्बार सिलिं हांखो 4 नाम्बार सिलिं हांखो 5 नाम्बार सिलिं हांखो दा बे दोंबा सिलिं हांखो बोबाय आङो बे दोंबानि मादाव माबे दोंसेया लावसिन बेखौ नायलाय नैबे 3 नाम्बार बे 3 नाम्बार दोंसेया सिलिं हांखोआ बे दोंसेया बयनिख्रुइ लावसिन बे दोंबानि मादाव बे लावसिन सिलिं हांखो बे लावसिन सिलिं हांखोआ माजों थांदो नै मिरुनि गेजेरजों थाङो लावसिन सिलिं हांखोआ मिरुनि गेजेरजों थाङो दा बे मिरुनि गेजेरजों थांनाय हांखोखौ जों मा होनना बुङोमोन खाव हांखो होननानै बुङोमोन बेखौ जोङो खाव हांखोबो जादों सिलिं हांखोबो जादों बेयो अब्ला जों खाव हांखोखौ ओरैबो बुंनो हायो बेंखननि लावसिन सिलिं हांखोखौनो खाव हांखो होननानैबो बुङो बिदिबो लिरनो हायो जों खाव हांखो माने बेंखननि लावसिन सिलिं हांखोखौनो खाव हांखो बुङो बेबायदिबो लिरनो हायो 6 नाम्बार बेंखन बोरला दानिया बेंखननि बोरला बेखौबो जों बुजिनांगोन हमना ला बे बेंखननि मिरु हमबाय नोङो नैबे बेवहाय ओरै मोनसे सिलिं हांखो बोबाय बे सिलिं हांखो बोबाय नै बेखौ बेंखननि बोरला होननानै बुङो बेखौ ए लाबायलायनो बेखौ बि ए बिया बेंखननि बोरला नैबे नों एयावबो ओरै बोनो हायो बेखौ पि किउ लानि बे पि किउ बेबो मोनसे बोरला नों बेवहायबो नैबे दोंसे ओरैबो गाहायनियाबो बेबो मोनसे बोरला बेंखननि बोरला होननानै बुङो बेखौ बे ए बि बोरला आरो ए बि नैखौ इयाव पि लानोलायनो ए पि बि बोरला ए बि मोनसे बोरला ए पि बि मोनसे बोरला मोननैनि मादाव गेदेर फिसा ए बिया फिसा बोरलासा होननानै बुङो बेखौ फिसा नालाय नैबे ए पि बि बे गेदेरसिन बे खावसेया बे बोरलाया बे गेदेरसिन बेखौ बोरलामा होननानै बुङो बोरलासा आरो बोरलामा फिसा बोरलाखौ बोरलासा गेदेर बोरलाखौ बोरलामा होननानै बुङो दा बे बोरलाया नैबे गेजेराव लाबायलायनो जों बे मोनसे बे बोरलाया बे बोरलानि बे जोबथा खर' मोनसे बे मोनसे जोबथा खर' बेखौ ए बेखौ बि बे जोबथा खर'फोरा खाव हांखोआव थायोब्ला खाव हांखो जायोब्ला बेंखनखौ बेंखननि बोरलाया समान समान जायो होनना बुङो नैबे दोंसेया बेसेबां बे दोंसेयाबो एसेबां समान समान जायो बे बोरलाया दा बेंखननि बोरलाया समान समान जायोब्ला नैबेखौनो खाव हांखोआव बे बेंखनखौ मोननै खाव बेंखनाव रानबाय आरो बेयो बे मोनसे खाव बेंखन नैबे गाहायनिया मोनसे खाव बेंखन बेखौ खाव बेंखन होननानै बुङो बेंखननि बोरलाखौ जोङो बेबायदि सिनायनांगोन 7 नाम्बार बे जोबोद इम्पर्टेन्ट बेंखन खोन्दो सिलिं हांखो आरो बोरलानि गेजेरजों दब्लाय अब्ला सिलिं हांखो दोंसे बोनि नैबे सिलिं दोंसे हांखो ए बि लानि बे सिलिं हांखोखौ बे सिलिं हांखो आरो नैबे बोरला आरो बे सिलिं हांखो नैबे गेजेरनि बाहागो नैबेखिनिखौ
बे सिलिं हांखो आरो बोरलानि गेजेरनि बे दब्लायखौनो बेंखन खोन्दो होननानै बुङो। अब्ला नैबे गोजौआवबो दं बे बेंखन खोन्दोआ, बेबो मोनसे बेंखन खोन्दो। बेखौ पि लाबावनि ए पि बि बोरला आरो ए बि बोरलानि गेजेराव थानाय नैबे बाहागोखौनो जोङो बेंखन खोन्दो होननानै बुङो। आरो किउ बे मोनसे बोरला आरो नैबे मोनसे सिलिं हांखो बे गेजेर नैबेखिनि एरियाखौ मा होनना बुङो? बेंखन खोन्दो होननानै बुङो। दा नैबेबो मोनसे बेंखन खोन्दो, ओमफ्राय ओरै मोननै जाबायना, बे फिसासिन बेनिख्रुइ फिसा उन्दै बेंखन खोन्दो, बे गेदेर बाहागोखौ गेदेर बेंखन खोन्दो होननानै बुङो। 8 नाम्बार बेंक खोन्दो। दहायना बेंखन खोन्दोमोन, दाना बेंक खोन्दो, इंराजियाव सेक्टर होननानै बुंदों। बेंखन खोन्दोखौ सेगमेन्ट होनना बुंदों, बेंक खोन्दोखौ सेक्टर होनना बुङो। दा बेंखननि बेंक खोन्दो माने मा बेखौ नायनो। दोंनै सखाव आरो बोरलानि गेजेरनि दब्लाय होनदों। नङा बे मिरु, बे दोंसे सखाव, बे दोंसे सखाव, बे अ ए सखाव, बे दोंसेया अ बि सखाव, बे दोंसे सखाव, बे दोंसे सखाव, बे सखाव आरो नैबे मोनसे बे बोरला, बे मोनसे बोरला, बे बोरला आरो बे बेंखन दोंनै सखावनि गेजेरनि बे एरियाखौनो मा होनना बुङो? बेंक खोन्दो होननानै बुङो। अब्ला नैबेबो गोजौनियाबो बेबो मोनसे बेंक खोन्दो। बे बेनिख्रुइ देरसिन जाबाय नैबे बेंक खोन्दोनिख्रुइ बे बेंक खोन्दो। उन्दै बेंक खोन्दो, गेदेर बेंक खोन्दो, बेबायदि बेंक खोन्दो माने। बेंखन खोन्दो आरो बेंक खोन्दोआ बेनि दब्लायथि दिहुननायनि आलादा आलादा फर्मुला दं। बेखौ उननि भिडिअआव जों सावरायगोन। दिनै जास्ट जों सिनायथिल' होग्रोदों, कनसेप्ट क्लास, मानोना बे कनसेप्ट क्लाससो, जों कनसेप्टखौल' क्लियार जाग्रोदों बेवहाय। 9 नाम्बार नांज्रिद हांखो। नांज्रिद हांखो माने मा? बेंखननि नांज्रिद हांखो माने। बेंखननि नांज्रिद हांखो माने ओरैजाय बेंखनखौ जेने तेने मोनसेल' बिन्दोआव दांज्रिदनाय हांखोखौनो नांज्रिद हांखो होननानै बुङो। जों अब्ला आं नोंसोरनो ओरै दिन्थिनि, ओरै बोबाय, ओरै बोबाय, ओरै बोबाय, ओरै बोबाय, ओरै बोबाय। दा बेफोरनि मादाव माबे नांज्रिद हांखो? बेंखनखौ खनसेल' दाननाय हांखोखौ बेंखननि नांज्रिद हांखो होननानै बुङो। अब्ला नायलाय, नैबे दोंसेया बेंखनखौ खननै दानदो, बेवहाय खनसे, बेवहाय खनसे, बे दोंसेयाबो बेवहाय खनसे, बेवहाय खनसे, बेयाव खनसे, बेवहाय खनसे, बेयाव खनसे, बेयाव खनसे, बेफोरबायदि खननै दाननाय हांखोखौ नांज्रिद हांखो होननानै बुङा। बेंखनखौ जेने तेने मोनसेल' बिन्दोआव दाननाय, खनसेल' दाननाय, बेखौसो नांज्रिद हांखो होननानै बुङो, बेंखननि नांज्रिद हांखो माने। अब्ला बेवहाय 1 नाम्बार, नैबे 2 नाम्बार, बे नांज्रिद हांखोखौ हमना ला, बे दोंसे बेवहाय दानदोलायनो जेने तेने, बेफोरबायदिखौ नांज्रिद हांखो होननानै बुङो। अब्ला मोनसे बेंखनाव दोंबेसे नांज्रिद हांखो बोनो हायो? जों नायनि, बेयाव दोंसे ओरै बोबाय, बेबो ओरै बोबाय, बेयावबो ओरै बोबाय, बेवहायबो ओरै बोबाय, सानथ्र'हायै नांज्रिद हांखो बोनो हायो। दाना हमना ला बेंखननि बाहेरायाव थानाय मोनसे बिन्दो बि ए, बेंखननि बाहेरायाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय जोङो दोंबेसे नांज्रिद हांखो बोनो हायो? जोङो गोबां हांखो बोनो हायो, ओरैजाय बेंखननि बाहेरा मोनसे बिन्दोनिफ्राय जों बेंखनसिम गोबां हांखोफोर बोहरनो हायो। दा बे गोबां हांखोफोरनि मादाव माबे नांज्रिद हांखो नायलाय। हमना ला बेवहाय दानदोंमोन, दोंनै बे पि, बे किउ, बेथ' बे माखासेयाथ' बेंखनखौ खननै दानदों, बेवहाय खनसे, बेवहाय खनसे, बेवहाय खनसे, ओरै खननै दानजोबदों ना, बे गासिबो बेफोरो नांज्रिद हांखो नंला। बेखिनिया नैबे दोंनैयाल' नांज्रिद हांखो जाबाय, मानोना बिसोर बेंखनखौ जेने तेने खनसेल' नैयाव बेवहाय पि बिन्दोआव दानदो, बे किउ बिन्दोआव नांज्रिदो। ओंखायनो बेंखननि मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम खालि दोंनैल' नांज्रिद हांखो बोनो हायो। आरो बे दोंनै नांज्रिद हांखोनि लावथाया समान। ए पि नि गोलावा बेसे? ए किउ नि गोलावजों समान होननानै बेखौ गोसोआव लाखि। बेंखननि बाहेरा बिन्दोनिफ्राय बोनाय दोंनै नांज्रिद हांखोनि लावथाया समान। दाना 10 नाम्बार बेंखननि सोरगिदिं सिमा एबा बेंखन हांखो एबा बेंखननि लावथाय होननानै बुङो। बेंखननि सोरगिदिं सिमा माने बेनिफ्राय बिसिनि ओरै बेसे गोलाव बेखौ दिहुननांगौ। बेंखननि सोरगिदिं सिमा माने बे गासै बेसे गोलाव बे बेंखना, बेखौ दिहुननांगौ। हमना ला बेखौ बेयाव दानस'बाय, ओरै गोलाव दानस'नानै बेखौ ओरै बोफ्लावबाथाय मा ओरै गोलाव जाया होमबा? बे बेंखननि सोरगिदिं सिमा होननानै बुङो, बेखौ बेंखन हांखो होनना बुङो, ओंखायनो बेंखन लावथायबो होननानै बुङो। दा बेंखननि सोरगिदिं सिमाखौ जों बोरै दिहुनो? बेनि फर्मुला दङ। ओमफ्राय 11 नाम्बार बेंखननि दब्लायथि बेखिनियाव बे दब्लायथिया बेसे गुवार बेखौ दिहुननांगौ, बेनिबो फर्मुला दङ। बे मोननैखौ आं एक्सट्रा मोनसे भिडिअ बानायबावगोन। बेनि उनाव बांद्राय गोलाव जाबाय भिडिअआ, बेखिनियावनो दोनथ'नोसै। नैबे इम्परटेन्ट, बेंखननि सोरगिदिं फर्मुलाया 2πr, बेनि फर्मुलाया πr स्कुवेर। मानो 2πr जाखो, मानो πr स्कुवेर जाखो, बेखौ आं फोरमान खालामना दिन्थिगोन।
फरायसाफ्रा मिथिखागौ बेंखननि सिगिनि सेमाया 2 पायार बेंखननि दब्लायथिया पायार स्कुयार जों बेखौ मोनबोबायनो थाखाय खिन्थु माबोरै बेंखननि दब्लायथिया पायार स्कुयार माबोरै बेंखननि सिगिनि सेमाया 2 पायार जाखो बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ बानायगोन बेवहाय नोंसोरनो टक मोजाङै बुजायना होगोन ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखा आं आपल'ड होनाय लोगो लोगो जाहाथे नोंसोरो नुनो मोनो दिनैनि भिडिअ बांद्राय गोलाव जाबाय एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ